गिबियावनो गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। ओमफ्राय नै आं दिनै न'आव फैदों ओमफ्राय बे अमाखौ जोङो गाबोन पिकनिकआव जानो थाखाय रेडि खालामगासिनो आरोना। रेडि खालामगासिनो माने मा होनो अन्थावथावबो मोनो नायबाथाय उफायबो गैया जायो। ओंखायनो आरो बियो जोंहानि आइ आरोना आरो बै बे जोंहानि सान जोंनि फेमिलिनि। ओमफ्राय नै अमाखौ सुरु खालामबायानो। थ' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दंब्लानो लांबाय थादो। अके ओमफ्राय जोङो गाबोनो माने सकियाव थांनो नागिरदों आरोना जमानो। थ' नोंथांमोनाबो जुदि इन्टारेस्टेड दङब्ला फैनो गोसोब्ला जइन जाफैनो हागोन जोंजों। अमाखौ जायो होननानै मिथिया आरो ओमफ्राय अमाखौ जायो होनना मिथिगौ ओंखायनोथ' नोंसिनाथ' माबा माबि जालाबायोलै होननानै गाव मा मानसि मुस्लिम ना ओंखायनो अमाफोरा रायजोफोर जोंफोरा मासे राबन लानजायबो जायो ओमफ्राय मा होनो खोमाबो गारा राबनसिम ना जानायाव सबखौबो गारा रावबो बुस्थु माने सबसे बांसिन जायो होनबा मानसियानो जों जानायखौथ' बेलेग बुस्थुआ जानो हायाना फैगोनबो र' आसुगुरखौल' बाखि खोमा ना इखौ जानो हायोबा जाबावनोसो रुनाय जागोन गाबोननो नंगौना नङा आंथ' मोनजायाना मोनजायोब्रा नोंलाय मानो मोनजाया गाबोन सुक्रुबारखाय मोनजाया खोमालै जाद्रायथारा बारानो बारासो मोनजाया दिनानैना बेलेगसो आयौ हाथायबा जाया आरो आयौ मानो हाथायाव मोनजायो सुक्रुबार हाथायाव गारखानाय बेखौ सुक्रुबार मोनजाया जोंहा सबाखालि मोनजाया आरो मानो गारदोंलाय गारनो लावगाया ओरैनो नायानो जोङो बानायनायानो गाबोन बेहा मालाय बेदर खांगोन बाजाराव जारुवाल लाना बेखौ माने जायगा मोनबाथाय मोनला बेखौ माबाबाय बेखौ ओइ ओंखारलांबाय एरनालाय जाय बिथाङा सिंगेल न' जादों मालाबा मोनजागोन बैसागुआव आया आसाल' दोनबाय थासिगोन नों खलाय दंना गैया जा मोसानांगौ ना थिगसे ना बै बेग गोसोम दोननाया बे टर्मेन्ट'खौ लोगो मोननानै मोजां दाराय दा बिथाङा अमा केरासिन नङा नामालै एयाव केरासिन सोयोना केरासिन नङालै बेयो जोङानो केरासिनानो 2 नाम्बार केरासिन जोङाखै दे ना सायावबो खालामनांगौ दा सायावबो खालामनांगौथ' आरो
이거 탐난 거죠? 탐아 기장이야. दै हाबनाय दं नांनाय दंमोन खोमा 예. 뭐 내리고 그래. 지금 그나 좀. 이러고 있어. बेरा जों बावगोन दै मोजाङै ini mati. Tawa kila sang ini ya. Tawa kila sang. Ah, apa gimana lah, Maman? Gede nih baju kira sing nang lai. Aram kamu mana? Kamu betul itu nih. Oh ini जोंना हांसो फालो फालोनो मिरबोना जानो होननाया नै गोबाजै मिहिर हांसो जानो होननाया जोंनाव मेरला दं 계란은 새우라도 뭐 장난이지. एरि संनो 계란은 뭐나 원래? एयाव केरासिन सोयोना 계란은 원래 무슨 안에 계란은? 이 넘버. 계란은 좀 하기 되나? 사여보면 컴는 거다. 사여보면 컴는 거다. 계란은 이거 컴는 거다. 컴아 기장이야. दै हाबनाय दं नांनाय दंमोन खोमा 예. 뭐 내리고 그래. 지금 그나 좀. 이러고 있어. बेरा जों बावगोन दै मोजाङै ini mati. Tawa kila sang ini ya. Tawa kila sang. Ah, apa gimana lah, Maman? Gede nih. Aram kamu mana? Kamu betul itu nih. Oh ini जोंना हांसो फालो फालोनो मिरबोना जानो होननाया नै गोबाजै मिहिर हांसो जानो होननाया जोंनाव मेरला दं 계란은 새우라도 뭐 장난이지. 장난이니? 네, 그렇죠. 응? मा नायदों नोङो? अमा बिदि खोन्थाबाय नों आंखौलाय नै नांसुरा नै जोंना हांसोफोरा लोगोफोर सोरबा जानोबा फैदो जोंनाव नै दाउफोराबो हांसोफोराबो बैथिं मोजां नै लोगोफोरजोंहा ना बोरमा दोनग्रा बियो बोरमा दोनग्रा गोजा बेफोरो बोरमा दोनग्रा गोजा बेहाय हांसो बोरमा फिसा बेयो बयलारनि दै फुदुंदों दिनैनो सब रेडि खालामना दोनखाजोबगोन आरोना 이타를 줄까요? 하루 이타장. 아야우. 이타정쇼.
이차좀 주래. 뭐로 이차주 후와 마주 후이. 하태고도 비중 쓰이다. 네, 그만이야. 한마등 토이니. 이 타장 후이. 하구나 비는 아니야. 시험자 가지고 후이. 사푼 건 남아요. 저 가나. 사푼 건. không phải nó khô rồi. Giờ hay sầu nó phải có trồng nó lôi cái này. 사푼만 정신근 그만. 여기 섞어줘도 된다. 작은다. mà thì cái gì không nhau đấy. Cái gì nó khởi bác người này. 일단 나지대 싱겔 동어 예. Xin khi nào nữa mà. 세바 후이 nữa 코선 자네 와서 가대요 네. 내가 아간 싱겔 동. Không phải bé chú single thôi đi amai bia bibi single dong besera amai gila khana ya kalas puna la ding bena Kalah sih enggak? kalas Mana baju nih ya kenapa? Tani juga lah mana tak kalah karena. baru bukan bisa berapa दाउनि थाखाय फुदुंगासिनो आरोना दै गुदुं अमायाथ' मा होनो जाबायानो होनजायो दानथ'वाखै आरो दाननो गोनां दंबावो दा साफा खालामगासिनो ओमफ्राय दाउनि थाखाय नै बेनिफ्राय बेआव बिराद गोजांदों लोगोफोर ओंखायनो बिदि टफियाव हमनानै थाबाय बिराद गोबावनि उनाव गाबोनो चौकि थांगासिनो दङ नायनोसै माबायदि मोनो गाबोनो माबायदि जायो दिनफोरा माबायदि थाङो दिना जोंना गाबोननि दिना थ' नोंथांमोनाबो जइन जानो हागोन जुदि नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दङब्ला आरोना थ' लोगोफोर जों गाबोनो फेमिलि पिकनिक थांगोन पुरा जइन्ट फेमिलि आरोना आइनि थिंनि बाबानि थिंनि गासैबो औ आइनि रुमाव नायलाय आइनि रुमाव आलनायाव दै फुदुंदों हा खादा बुवा आं बानाय फुदुंदों इखौ हावखांगोन दा थैखौ ना न'आवलै दुब्लियाव Kuri gongsi lah, हा kuri lah len. Akhirnya hakong. आदानियाव सोंदों फुरनांगौ Nani? Akhirnya hakong. आइया न'आव दंबाय थांना दासो फैदों आङो इये बेयाव दंगासिनो गाहायावनो दा थांफिन जानो न'ला अबे मोनसेयामोन न'नियानो नामोन ओइ दाम बुरजासिनो रा फुङावनो मा खालामनो बाव फुङाव जागोन रामबालाय मोनसेल'सोबालाय मा बोथोरनाय नामा है बोथोरा दसेनो जायो बिदियाव जायो नों फुङावनो बेखौ नायना बानायब्रा दे ओं अबा इउटुबाव हेबो देखायना मा बानायखानानै दं Gencar lah tuh betul. मोजां खोथाथारा लोगोफोर फट' सैबाबा आं बाबा Gari kongtham. Kongtham gari ya? Gari kongtham. Satkam. Malah baik baik pulang apa jangan loh, nah. दाउ Iya gimana lagi? Karena banting kata kan. Ini yang akhir.
आइ सा नायदोंना साखौ नायदों दा नोङो